फैगौ 29-30 आरो 31 जानुवारि 2023 आव उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय जानो थांगासिनो दं। रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मायाबो बे हाबाफारिजोंनो खुंफुंजागोनखौ मोनथिहोनाय जादों। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम। बाथौखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो सिबिबोबाय थादों आरो बाथौ धोरोमखौ गोजोरै लाखिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों फोसाबनाय खान्थिजों सिबिबोदों। बिदिनो फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारि 2023 खालाराव उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामनाय जायो। लोगोसे बे हाबाफारिया गाजा गोमजायैनो जानो थांगासिनो दं होननानै मैया उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रनसायग्रा बसुमतारी बिथाङा फोरमायो। हाबाफारिखौ बोरै खुंनांगौ बिनि माखासे सुबुरुन बिथांमोना जोंनो होफैदों। दा बेवहाय फैबाय थानाय 2023 मायथाइनि 29, 30 आरो 31 जानुवारियाव जोङो जिल्ला आफादजों लोगोसे हाबाफारि खुंनायजों लोगोसे 31 जानुवारि खालि जोङो उदालगुरि नोगोराव सुबुं गौमा जोङो मोनसे दिन्थिफुंनो लाखिदों। दा बेवहाय जोङो जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलनिफ्रायबो जोङो मोजां मोनसे कमेन्ट मोनदों होननानै नोंथांमोननि गेजेरजों जों फोसावनाय जादों। दिनै जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट लादों, नाथाय बेयाव बाथौ धोरोमनि अनगायै गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ बेयाव जों बाहागो लानाय नुनो। ना बेथ' जोंनि थाखाय बाख्नायथावना, खारन बिथांमोना जोंनि आदर्शफोरखौ नुनानै गुबुन धोरोमनि बिथांमोनाबो जोंनि माखासे मिन्थिनांगौ बाथ्राफोरखौ मिन्थिनो लुबैनानै फैदों होननानै जों साननांगोन। आरो बिनिफ्राय जों रोखायै जायो जे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे फोसाबनाय खान्थिजों लोगोसे मुलुगाव मोनसे गेरेमसा बाथौ धोरोमखौ गायसननो हाबाय होननानै जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो मोनदांनो हायो। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौबो जोङो जाथिनि सिनस्रि हिसाबै जों फोथायो। दा बिथांमोना 22, 27, 28 आरो 29 सानब्रैनि हाबाफारि लादों। जोंनिया जाबाय 29, 30 आरो 31। दा बे जोंहा 29 थारिख खालि एसे क्लेसिं जादों टाइमा, तारिखआ। नाथाय जोंहा मोनसे आन्डारस्टेन्डिं दं आरो अलरेडि जों बिथांमोनजों जिल्ला आफादानो जा आरो मानव गेदेर मिरु आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'जों जों सावरायदों। जोंनि प्रग्रामा मोननैथिंबो मोजां खारनांगौ आरो जों बिथांमोनजों टाइमखौ सिडिउल खालामलायनानै जाहाथे मोननैबो हाबाफारिखौ जागोन बेखौ जोंहा मोनसे फोथायलायनाय दं। दा बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आरो। बेसेबांसिम माबायदि प्रिपेयार जानानै दङ? दा सिलभार जुबलि जिहेतु जागोन नोंथांमोना फोसावबाय, बेनि थाखाय माबायदि बेसेबांसिम प्रिपेयार जानानै दं? दा बेफोरबायदि कनफारेन्स सिगांनिफ्रायबो खुंबोबाय थादों। दा बे हिसाबै जोंनि फोसावनाय एबा पाब्लिसिटि आफादनिफ्राय गामि गांखौ थांनानै जुदि गासैखौबो मोनसे जांख्रिनाय लाबोबानो जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारि गोग्गोमै जागोन होननानै जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दं। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।